नै जाहा गार्डेन फिसा बानायदों बानलु गायदों बानलु नै सासे लानथि खामानि मावगासिनो बेवहाय बानलु गायदों नै अमा फिसा दंना ओंखायनो उरजानो गिनानै बिदि गायदों आरो बेरा फिसा होनोसै ओरैनो बेयावनो बिराद थायगोन बियो बिराद थायखायोना बानलु बोरदोन हमथानांगौ दे हमथानो होबाय आरोना नों लांनाव अमाया लेंहरबानो फैयो नै अन्थ'थ' फैदो खुरनोसै फैदो फै खुरनो फैदो ना फैदो खुरनो जि मोजां खुरजाखायो आदार जाखांबाथाय उन्दुना होजोबो नै खुरनो सोरनोबा नांगौबा लांफै लोगोफोर फैदो जा गोमोन गोजाखा नै अखा हाबायलै अखा दे उन्दुदो मा जाखो केमेरा लानायखौ गिदोंलै फैदो सोरनोबा नांगौबा लोगोफोर नै अमा फिसा लांफै थांदो उन्दुजाबना होजोबो अमा फिसा सोरनोबा नांगौबा लांफैदो लोगोफोर नै मोजांथार आंना अमा फिसाया सिखारदो अखा हाबाय सिखारदो बेयाथ' सिखारा गाधाया नै बोरमाया फैलायबाय नै गावखौ फुरनांसिगौलाय नुवाखै फैदो खारदो अमा दाना रुनाया नै आंहा अरानो गोमोरजोब्बाय मोन्दोंना मोनाखैथाय जारलासो इथिं बा इथिं खामानियानो ए मोनबायलै जाबाय साहा गोथाव फुदुंना हैनोसै नै साहाया जा गोथाव फुदुंना लाबोबाय आं लोंदो हा खामानि मावनायनि साहा मोनलोंबायलै बाबुआ गोसोमनो अखा हागाबाय दानिया मानसि गोदान नायनोसै आलासि गोदान नायफादो लोगोफोर आलासि गोदानखौ माबायदि आलासि गोदान बे गाइखेर हैनो आं आलासि गोदाननो बारिथिं बारस'लांसै दसेनो दैस्लुं जाजोबखाबाय नै जा अखा हादोंमोन ओरैबायदि सान्दुं दुंबाय थाबाय ओमफ्राय दिनै जा दसेनो जि बुरजा अखा हाखाबाय थानो हाखालामोन गरमानो सान्दुं दुंबाय थानायावथ' ओरैबायदि गरम जाखादोंना लामायाव जा गाज्रिखा मोनफैबाय नै खाथिसो गाइखेर एसे लाबोफादों नै आलासि गोदाना जोंना नानि जा गुफुरखा जा साइसखानो नानि सनाया उन्दुदों आं बामसो नागिरदोंमोन आलासिखौ जोंना नै जि सानेरलायथारदों नायलाय जारौआ इसो हासोयोबो बिदि बानोसै आरो खाथियाव र' गुफुर गोसोम जाया फखादों फोननांगौमोन जाबाय नै जोंहा बियानैया जा गुफुरखा नैलाय जि दुखि उन्दुखायो नै जि साइसखा गथ'आ माला देरगोन नोंलाय देवलेब माला देरगोन बगालानि इसो मिनिबावो
जों दुखिबिले इउटुबाव हगारबा बिफाया नोंसिनि इउटुबाव हगारगोन हगारगोन नै रानिया जोंना बियानै रानिया आहा बियानै मोनबाय एबार फार्स्ट बियानै मोनबाय मोनफेराखैमोन